जों कांग्रेस न माया कालाई सिनाय नै चिनि सारा त्रिपुरानि बरग्राव वानसका के आफ्रोबो केसे मथा आसारि तुमांका सीपीएम होनै जों आसाइपि माने जे गणमुक्ति परिषद होनै आसाइलाय माने जों नो बनि परेबो बहायनि हाय कसार माजार यूजेस बाय कांग्रेस जो सरकार खलाई चालक माने नुफिगो ओमाय खलाई तारनि सीपीएम जे 25 बोसोर लगातार चाइ थांमानि न जों चाजादिया अंते अंलायगै हागले जों चालायलिया जे आइन करिनो आइन सिनामै परिवर्तन खलायगै जे फातार हालि फायनाय रखनो उसुगति सागो जोंनो सुकलोगो खेतो आवर पान्थार याकागै जों माखारो बुथार जागो उनाव जों थां तंगनि अधिकार करिखा लाखमागानि पर्यन्तबो जों तिलांजाकमानि नगो बनि परे हाय फायले फिकुआ जों ओ सरकारनो तंग्रै तंखाकेले चिनि बंश मरा सबुज पाइसिनाय ते कय बोसोरनि बिसिङाव पाइसिनाय हाय ते कैसे फायले फिगै बीजेपी सरकार जों तय फायमानि बो नुफिका गाफ्रोनि गणमुक्ति परिषद कसार माजिरो टिउजेस आसायनाय मथाराव जे चिनि बरकनि बिसिङाव आंचलिक आसायनाय बरक हाय ते कैसा सरकार आईपीएफ की गठन खलाय 2009 नि सिनि गठन खलायगै जे बीजेपी बाय गठन खलायलेगै ते वैसा हाय जों सरकार 2018 मातो बोलाय फि खाजानि ताकब देबो कुसं हारि बांगै जेसुखनो सरकार सलागि दंसिरे फियाबा चिनि दफानो मुक्ति खायानि जों राजनीतिनि बिसिंतै दै जों दफा मुक्त खायि मालिया हारि बांगै जेफ्रा जुत सरकार फायखा बरंनो डाइरेक्टली सागै रखा त्रिपुरा लैंड सुनील देवधर न बुकुकैनो जत खना काकबिनि देनावाला नै सामाने जों लुखा मबु माया मबु मंगला आया पश्चिम दिगिरि सालपागैसिन त्रिपुरा लैंड माया आबोनो नराव जतनो पुइतो थांनि 100% ग्रेन्टी रगु आबो उइ माया मबु माया ठीक बायखलाय ताबो लास्ट पाइतागो जे एडीसी नि साइ सिकांद्र मथा आसाइद्र त्रिपुरा मथा होनै जे आसाइ माने बमु ठीकको बायकेनो वानसो कोइ बिका जे चिनि त्रिपुरा लैंड होनै चिनि सारा त्रिपुरानि बराव रग बरै तंखांके ताबो बनो बाहायति फिलिं हासिनाय बबु राजाबा आफ्रोंकेनो ग्रेटर त्रिपुरा लैंड सिसना सिनाय नै तेवसा हाय सरकार फायगनि बांगै ते कैसा मानै खुनुगुइ फायति साखवा बमा ग्रेटर त्रिपुरा लैंड के ग्रेटर त्रिपुरा लैंड बाहायबो त्रिपुरा मथा खाय तंनाय चिनि ताकुक ते बुकुसं बसुदान साइमेया राजाबो आफ्रो साइ तंगो जे सुप्रीमो बो थाका पुइला बो सरकार फायको एडीसी इलेक्शन मैया सिगां सामानि बबति ग्रेटर त्रिपुरा लैंड बो कुवाइ साका माला आयां आसाम खौजाक बराक नदी ते कैसा हालाल कान्दी आसाम खौजाक आयां आगे पूरा त्रिपुरा याकार फाइमानि बुरा बुरी रक साइमन कुमिल्ला अब ऑटोमेटिक काबर इंटरनेशनल एकor बांग्लादेश ते कैसा यां गाग्राइसरी निने चट्टग्राम साइड आबो पुरान त्रिपुरा बनो पर्यन्त जों इंटरनेशनल एकor रंगै थांखा बनो तैबो नाहानायबो ते कैसा म्यांमार जे बारमा ही खनाय दे बारमा न किछु अंश नाहानाय मिजोराम मो नाहानाय नै आसुकुई ग्रेटर त्रिपुरा लैंड खलायनाय ते बरो किसा मला आगरतला बनि जे राजबाड़ी कृष्णनगर अभयनगर बनम किसा नाहानाय अमति खलायगै ग्रेटर त्रिपुरा लैंड सनाहानै कैसे राजनीति जुमला खलायगै ताव मानि जोंनो त्रिपुरा लैंड महा ग्रेटर फंक्शन अ हाव जे त्रिपुरा गोथां दंसाक त्रिपुरानि मासाफोर दंसाक अ हानो खागैमाया भारतनि संविधानाव बोगरै खागैमाया जों ग्रेन्टी रय साइक्लांजा बनो तेवैसा जुमला खायफैगै 2023 थांगानि बाङै ताबो खायनिहाय हाव चाव फनोगै इंगै तंफै ताखौ देबो कुसं इंगे कैसे सरकार न हाया होनो सरकार नालाय फिगोन कैसे सरकार न हाया होनो ते कैसे सरकार नालाय फिगोन ओ बायकेनो राजनीति थंगै बिराट खागै चिनि दफानो कमरो रग तंमानि नो राजनीति अंद राजा हाय खलायगै हिया खलायगै मुकुमुगै राजनीति थंमानि बाङै एई अवस्थागो चिनि दफा सौ इंके जे बरक दफानि सचेतन करै कमाय थांमानि जों नो इतिहास इंके बाहायके जों बरो नुखानाय दे रटिन इंडिया अमेरिका व बरनि दफा कमाय थांमानि जों नो दे आन्दामान निकु बरक नुगु इंके ते कैसे इतिहास जों नुगु गपलाय खायमान बो जों नुगु बके साउथ आफ्रिका नेल्सन मेंडेला नै खोना
bo 27 bosorni chirai bo kahama ke आंदोलन खालायगै तिनिगो 27 बोसोर जेल सगै जे जों हाइताबक चबा महात्मा गांधी जे चबा खायमानि बहायनो खालायगै जे चीनी हांखि चीनी शासन मांगनायनि आंदोलन खायते खायते bo तिनिगो बिना बुटे बिना कन्टे कोनो खायनो नांगेखनो सारा राष्ट्रनि बरक बनो प्रेसिडेंट संगै बनि देश न याफायरो मानिबो सोंनोगो आनि बां ताखुकते बुकुक सं साया रायजोखौ जोंनो लामा खुनुबनायनि लगेदे थानाय हा फेव आंदोलन खालायगै मोथांनाय बनने रोख्रेनाय बननि कल्पना खायनो दै मोथांजों माने थैमानि दुइटा पद खालायखा